हेल' माथो रावबो गैया आं दिनै फार्स्ट टाइम लाइभआव फैनायदोंमोन सोरबाफोर गोसो गुदुं दंब्ला दसे रायलायनो फैजागौमोन माथो रावबो गैया आं मा लानो नागिरदोंमोन बावलायलांबाय आङो मोनसे खादा लाबाय नै आरो मोनसे नाइफ लाबाय अखा हागासिनो लोगोफोर माथो रावबो गैया आंनि लाइफआव दसे मैगं सायथावथाव लाइभ फैजेनदोंमोन थ' माथो रावबो गैया आकाश बेहेरा हाय गुड मर्निं आकाश बेहेरा हेलो Akash Behera said hi. Hello Akash. How are you? रावबो गैया माथो आंनि लाइभआवलाय फार्स्ट टाइममोन अब्लाबो दसे थानोसै बिराद अखा हादोंमोन दा अखा हागाथ'बाय आरो बायहेरायाव थांनांगौ दंमोन गोनो गोथो जाना दंमोन आरोना रावबो गैया रावबो गैया माथो आंबो बांद्राय इदि टाइमबो गैखाया थ' फार्स्ट टाइम फैदोंमोन लाइभआव ओमफ्राय बिराद बिजि आहाबो अब्लाबो दसे फैनायदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दा आङो बांद्राय गोबावबो थानो हानाय नंला दोनथ'नोसो सानबाय माथो आंलाय माने एसे खरसा लायनांगौ दङ
Smart 99. Hi, hello. सोर जाखो स्मार्टआबा? Hello, sir. Good morning, sir. I am from Assam, sir. आप कहाँ से बोल रहा है सर? मैं आसाम से हूँ। अच्छा, कश्मीर से ना? हाँ, ठीक है, आप कश्मीर से हो। अच्छा, इसको तो मैं नहीं बोल सकती हूँ। असम में क्या जॉब मिलेगा? मैं नहीं बोल सकता है। असम में ना क्या काम मिलेगा असम में? आप कश्मीर का है तो कश्मीर में रहो। अच्छा, पसंद है असम को। कोई बात नहीं, असम बहुत अच्छा है। बट बट कभी नहीं। अच्छा, बाद में आ जाओ घूमने के लिए। असम किस तरह है पता चल जाएगा आपको। एक दिन घूमने के लिए आ जा। असम कैसा है? असम बहुत अच्छा है हमारा असम। अभी तो बारिश चल रहा है। अच्छा, आईडी चाहिए आपको? आईडी चाहिए आपको? मैं आईडी नहीं दे सकती हूँ। ठीक है। अभी क्या कर रहा है आप? अच्छा, स्टडी क्या कंप्लीट? अभी क्या कर रहा है? स्टडी कंप्लीट हो गया तो अभी क्या कर रहा है आप? अच्छा, जॉब चाहिए ना? कोशिश करने से आपका जॉब ज़रूर मिल जाएगा। अच्छा, रूम में है। उधर का मौसम कैसा है?
आप तो कश्मीर का है। अच्छा, कूल है ना, ठंडा। हमारा असम में तो बहुत अभी गरम माने गर्मी चल रहा है अभी। कभी बारिश कभी धूप ऐसे ही। पूरा 6 मंथ का ऐसे ही चलेगा हमारे असम में। कश्मीर में तो बहुत अच्छा जगह है रहने के लिए, घूमने के लिए। एक बार भी नहीं गया मैं तो। नो नो, आई एम नॉट ब्यूटीफुल। फिर भी मैं फर्स्ट टाइम लाइफ में आई हूँ। ठीक है, एक बार मैं सर के साथ ज़रूर जाऊंगी मैं वहाँ कश्मीर में। आप भी असम में घूमने के लिए आ सकता है। घूमना है, जगह देखना है। ठीक है, ठीक है, ठीक है। आप ब्रेकफास्ट किया है या नहीं किया है? ठीक है, ठीक है। हाँ, बहुत गर्मी हो रही है। क्या मैं ना और अपना पता नहीं है क्या। आपका नाश्ता हो गया क्या? रिप्लाई भी नहीं किया, नाश्ता है क्या नहीं। अच्छा, ठीक है। मैं भी किया बच्चे के साथ। और क्या? आप बोलो सर, आप क्वेश्चन करो। कोई भी नहीं आया मेरी लाइफ में। आपका आईडी अगर होता तो अच्छा रहता। बस सर ऐसी बात करते रहो। और क्या? क्यों? क्यों? क्यों भरोसा नहीं करता? आपका मर्जी है।
अच्छे अच्छे बात करो। मैं पहली बार आई हूँ लाइफ में। आपके साथ कौन कौन है सर? हेलो हेलो। संग्राय गादाव। फर्स्ट टाइम दे आंजों रायलायदो दसे। और कश्मीर का एक भैया भी है मेरे साथ। मैसेज करो टाइम पास के लिए। अच्छा, पेरेंट्स के साथ है ना? ठीक है। हेलो हेलो मीरा ब्रह्म ना? आङो दिनैसो फर्स्ट टाइम फैदों दे लाइभआव। आङो बांद्राय नलेज गैया लाइभनि फारसे। मा रायलायगोन मा मागोन जादों आरोना। गुड मर्निं मीरा ब्रह्म बुंदों गुड मर्निं नोंनिसिमबो। खबरा मोजांखौनो होननांसिगोन। दसे आङो माने फ्रि टाइम मोननायखाय खामानि मावखांनानै लाइभआव फैदों आरो। फैफेराखैमोन आरोना। औ नंगौ। बाय। बाय बाय। थैंक यू लाइक डान डियर। थैंक यू मीरा ब्रह्म। अच्छा, मेरा भाषा बोडो है। कश्मीर का जो सर है उसको तो नहीं पता होगा ना, इसीलिए मेरा लैंग्वेज है बोडो। आच्छा, संग्राय गादावा बुंदों आंना बिजावजालिया खाथियाव दं बायदि मोनदों। नोंगौ थारैनो माने रायज्लायनो मोनोब्ला खाथियाव दं बायदि मोनखाथारो आरोना। स्मार्टआ बुंदों स्मार्ट ने कहा है कि उर्दू है। नहीं, उर्दू नहीं है, बोरो है। बोरो लैंग्वेज है हमारा। आई एम नॉट सॉरी, आई एम नॉट उर्दू, आई एम बोडो। दे जेबो नङा, होदाव होदावसो मा बेयो रोंलाङो। आच्छा आच्छा, औ औ, होदाव होदाव रोंलाङो। नोंगौ, थिगखौनो बुंदों। आङो फैफेराखैबो माने दिनैसो। ओके ओके, कश्मीर का जो सर है ओके। मा होनदों? ब्लु होदो सना ना मा होनखो? बुजियासै दे आङो। औहाय, बड'लेण्डनि बर' होननांगौमोन। आङो रोंलायलाङाहाय। जारलासो। माने सोरबा सोरबा दासिमबो मिथियै दं आरोना लोगोफोर। ठीक है, थैंक यू। नाइस लैंग्वेज। थैंक यू। आप बोडोलैंड को जानता है ना? बोडोलैंड का मैं भी बोडो हूँ, बोडो। आच्छा, ब्लु होबा लोगो जालायनो हायो। ए, आं बारा लाइभआव फैयैखाय बारा मिथिलायलाङा र', लासै लासै मिथिसिगोन नामा? आइदै। माबा दुखु दाहा दंबाबो एकदम स्रां गारनानै मिनिथारबाय नामा एकदम टेनसन फ्रिनो।
आइ टेनसनफोरालाय बयनाबो थाखायो अब्लाबो आरोना बोरैबा बावलायथारबाय औ ब्लु होनायखौ सोलोंना लानोसै आइ जावजालि आंना मिनिनायानो जासिगोन ओरैबायदि मिनिबाथाय मिनिबाय थानाय जायो दे ओरैबायदि बरिं जाखायो टेनसन गैयिसो सानगोन आरोना जाय बोरै बाय बाय स्मार्ट भैया ने कहा बाय बाय आप जा सकते हो लाइभ फैबाय थाबा मालाबा फैयाबा माबा मा बियो थानाय मोनोहाय लोगो आदसा नंगौ नामा बेबायदिनो माने एसे बयजोंबो रायलायनानैहाय जुदि लाइभ फैनो हायाब्ला नोंमारगौ जागोनबो आरो माबा थानाय मोनखागोनानो जेरै जोङो सानफ्रामबो माने ब्लग भिडिअ आगारबाय थाबा आगारनो हायाबा जाया मोनो थिग बिदिनो जानांगौ आरोना मिरा ब्रह्म नोंथाङाबो लाइभ फैबाय थायोना आंहालाय संग्राय गादबा होनबाय नै आंना बिजावजालिया मा आइदे बिलाय माया साबाय थायोनो आइदै नै बावबायसो मानो होनब्ला हुदा जाबाय नालाय लोगोफोर बेखायनो बे फैबाय थायो आरोखि सानायाथ' जेबो सानाय गैथाराहाय अब्लाबो मा खालामदों नोंलाय संग्राय गादाव बिजावजालि सना रावबो गैथाराहाय आंनि लाइफआव माथो जारलासो आंना जोगोनार बिजौ सायदोंमोन आं बैयाव थाबोलाय लांबाय र' लायफिननांसिगोन नै अखाया हालायबाय जोंनि क'क्राझाराव दहायो फुङाव जि हादोंमोन बिनि उनाव दसे थादोंमोन ओमफ्राय दा हाफिनलायबाय नै हेल' संग्राय गादाव बहा थांखो माथो रिप्लाइ गैया मा खालामगासिनो दं अखा हानायाव आदसा आइ खायलेंनो साहा फुदुंदों आयै मालाय नोंस्रासो ज' बिखुनजो फैबा बिखुनजोनो साहा फुदुंनो मोनो लोंहोनो हायो आंहा गैया फिसा सानै स्कुलाव थांबाथाय सिरि सिराय गाइखेरनि सा नामा नोंनावथ' गाइखेर मोनखागोनखा मोसौ गाय दंखायो मालाय नोंहा लोंबाय था दे नोंस्रा ज' फैदो लोगोफोर सोरबाफोर फ्रियाव दङब्ला दाथ' अखा हादों दसे रायज्लायनोसै नामा मोजां गाज्रि लोगोआव दङ जोंहा मिरा ब्रह्म आरो आंनि बिजावजालि संग्राय गादाव नोंथांमोनाबो सोरबाफोर माने मिरा ब्रह्मखौ होनदों आङो बिथांजोखौ संग्राय गादावनि चेनेलखौ सार्च खालामना नायहैनो हागोन आरोना गामिनि बा फेमिलि ब्लग भिडिअ नुयो बिथांजोनियावबो बोरो सासो लुखो ना सासो लोंखो माथो रिप्लायानो गैया आङो मैगं सायनोसै नामा दसे
आच्छा लोंदों दे लोंबाय था नोंसोरल' ओमफ्राय नै आहा दहाय फुङाव गथ' दोनलांनायाव माने बिमाफोर फाननाय मैगंखौ लानानै फैलायबाय आरोना थावोना थावाथाय हासारनिबा बांद्राय गोथाव मोना आङो दहाय सायदोंमोन आङो ओमफ्राय बोरैबा बोरैबा बावलांफिनबाय बेखौ अखा हादोंना हायाखै हिन्जावजालि संग्रायगादाव मिरा ब्रह्म औ अखा हादोंना अखा हागासिनो नै हाफिनबायसो आंना नै दिनै मा होनो जोगोनार बिजौ मैद्रु जागोन आरोना आं मा बे लाइभआवबो हाबदे सना जागोन सना दे नोंनि लाइभआवबो थांगोन आङो जागोन दे एबारनिफ्राय आङो जाय जाय लाइभ फैयो बेयाव थांगोन हाबगोन रायलायगोन आरोना दसे बेबायदि टाइमाव आरो आइ खाइलेङा सोंदों जोंखौ नुदोंना नुवाखै सोंदों जोंखौ नायनानै ए आच्छा नुवाखै आयै नोंसोरखौ आङो नुवा नोंसो आंखौ नुयो नै आङो दा नोंना बिहामजोआ नै लाइभआव आं मा होनो जोगोनार बिजौ सायगासिनो दङ नायबाय था दे आयै आंखौ नायबाय था साहा लोंहोलां नायबाय था बोरो मा लिरखो मिरा ब्रह्म सनाया बुंदों इभिनिंआव 5:30 फैयो आं अके जागोन दे आंबो थागोन दे ओमफ्राय जोंहा मिरा ब्रह्म सनाया बबेनि जाखोथाय आं मोनथियासै आरोना एसे मिथिबा क'क्राझारनि ना चिरांनि ना उदालगुरिनि जाखोथाय आं खिन्थु शर्ट भिडिअ नायो कमेन्ट हरो ओमफ्राय मोनथियासै आरो आं मिथिनो लुगैदों बिथांजोआ बबे डिस्ट्रिक्टनि खिथाहरदो ना आंनि खाथि खालानि नामाथाय आच्छा आया आंखौ मिनिदों नायनानै नै आंहा रावबो गैया फिसौला फिसौजो नोंनिया स्कुलाव थांजोब्बाय नालाय ओंखायनो आङो नोंसोरजों रायलायनो होननानै लाइभ फैदों आयै खोनादोंना खोनायाखै नोंलाय नायबाय था नै आंना जोगोनार बिजौ सायनाया एरनोनो रोङासै गावसोरल' गुदुं गुदुं साहा लोंना आंहासो गैया सोरजों लोंबावनो हारसिंनो खम खाब्रां खाब्रां खोनादों बे आंनि रायलायनायखौ ना संग्रायगादाव बहा थांखोथाय मानसिया बिराद अखा हागासिनोहाय जोंनियाव हेल' रिप्लाइ मी संग्रायगादाव बोरो मिरा सनायाबो मा जाखो जोंना सिरि थाबाय ना बिजि ना मा ओरैनोबा बिमाफ्रा बिजि जाथारो बे टाइमाव खोनादों खाथियावनो देखायना होदों आं नायदों होनलायदों आच्छा आइदै दे नायबाय था आयै दे नों नायाबा जोंखौ सोर नायबावनो नायबाय था
आहा मालाबा नोंजों मोनसे ब्लग भिडिअ खालामनांगौ आयै आरामनो थाबाय थाथ' बिसिनावनो दसे ओमफ्राय दाहाय थां दे जोंहा रावबो गैला माथो खालि सनाबाना आंनि बिजावजालि संग्राय गादावल'सै जोंना मिरा सनायाबो बिजि नामा थांबाय आच्छा नायबाय था दे नोंनि रायलायनायखौनो आङो मोजां मोननानै नै खिन्थाफिनबावबाय नै दे नो नायगासिनो होनदों दे नायबाय था दे आयै दे एकदम माने हब्रा हब्रा रायलायथारदों आरोना आङो नोंजों खाथियाव जेरै रायलायो खोनानाय नङा साननानै बेयावबो मबाइलावबो रायलायफ्लांबावबाय आरोना आङो होदाव होदावनो संग्राय गारौआ मा खालामदों दालाय मैगं सायदों नामा ना लायनो सानदोंमोन आरोना आङो अखा हानानै सेस बेखौनो संग्राय गादावा सानदोलाय ना गुरहैगोन बे नङा बायनानै लायनो नागिरदों आरो बायनानै लायनो नागिरदोंमोन अखा हानानै सेस जोगोनार बिजौआवसो नांथाबाय आरोना दोनथ'नोसै नामा संग्राय गादाव माथो रावबो गैया सिरि सिरि मोनो एसे थाब थाब SMS खालाम हेल' बहा थांखो नायगासिनो नों मैगं हानायखौ खोनालायदों आं अमा आदार हैनोसै बेनो देखायना होलांनोसै आं आयु फाग्लि बे आइया SMS लिरनो रोंनायबासोमोन नोंखौ नांलायामोन आंनो ओमफ्राय नोंहाबो अमा आदार हैनोसैबा बे आइया मा रिप्लाय होबावगोन आं मा सोरजों रायलायबावगोन रावबो गैयाहाय मा सनाबाना नोंल' आं आइजों मा मा रायलायगोन थांबाय नामा नोंलाय अमा आदार हैनोलाय थांनोसैबा खोन्थाहरदो दे आंबो दोनथ'नोसै नामा थांखो ना माखो आंना जावजालियालाय अमा आदार हैनोलाय माथो रिप्लायबो गैया ए थाङाखै थाङाखै नङा आंबो दोनथ'नोसै नामा माथो रावबो गैथारा नोङो थांनोसैबा दोननोसै आंबो मा बुङो नोंथाङा
दोनथ'नोसै नामा बाय खालामदो दोननोसैबा आं रायलायनो रोंलायलाङाहाय हारसिं नै आंहा बेसेबां सायखांबाय आरो सायबावनांगौ दङ आइया नायबाय थादों नामा बिहामजोनि मैगं सायनायखौ साहा फुदुंनानै होनायाबा गोथाव जादोंना जायाखै बिखुनजोनो साहा फुदुंनानै होनाया दोनथ'नोसै दे आइ दे बाय बाय आं दोनथ'नोसै आंबो मैगं सायनोसै नै दसे